Hello guys, दिनै आं दुब्लियाव हासार सारफैदों आरोना बेनिनो मोनसे एसे भिडिअ बानायदों बेखौ नोंथांमोना नुसिगोन र' माने हासारखौ माबायदि सारो आं स' नायलांबाय थादो नोंथांमोना Masa renang bamu pulau. Masa ya? Oi, kandola ini. Hah? Ini. Hah? Sebaik. Sebaik. Aduh, gasnya. Direct. Direct sih gasnya. Bujuk kembali. Bujuk kembali. फुं समाव ओरैबायदि मोजांना दुब्लियाव फुलनो एकदमबारे बोथोरा साफाखामोन बार बारनायजों सिउ सिउ आराम आंना खिन्थु केमेरामेना गथ'सोमोन दै खिन्थु केमेरा हमनो होयो रायज्लायबाय थायो हारसिंनो रायज्लायहरबाय थानांगौ आरो बेजों जारलासो Kalian nanggo, ma? Ila nudung wa? Enggak. माबोरै गस्लाखौ खेवनादो सारदो मा माने खानान सिजोलरे हारसिंनो रायज्लायबाय थायो एकदमबारे भिडिअ बानायबाबो सिरि थानांगौ थाया आरोना दा रायज्लायबाय थायो माथो हरनांगौ गावखौ माथो हराबा दाय जायो ओरैबायदि कमेडियानसो ओरै थांदोलाय आं माने फार्स्ट बेयावनो आरोना आङो फार्स्ट हासार सारजेनदों माने एक्सुवेलि आङो सिगाङाव सारफेराखैमोन ओमफ्राय बे बोसोराव सारबाय आरोना ओमफ्राय दायो जोब्बाय सारनाया ओमफ्राय न'आव थांनो लामा लाबाय आं स' बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरो नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम